गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो दिनैनि मोननैसो खौरांफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो लाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै आसाम सोरखारा रायजोआव 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि थाखाय लानाय थांखिखौ मावफुंनो गोनांथार नोजोरजों मोनसे गोनां सावरायमेल खुंफुङो। बे मेलाव रायजो सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव थिखानाय समनि गेजेरावनो गासै 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि थांखिजों गोनांथारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि बे गोनां सावरायलायनाय मेलाव आसाम सरकारनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा, आसाम लक सेवा आय'गनि मासिगिरि राजीव कुमार बरा, गिबि मन्थ्रिनि चिफ सेक्रेटारि सरिन कुमार सिन्हाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय 8 नभेम्बर खालारखालि बाक्सा जिल्लानि बागानपारा बियाबनि निस्लामारि गामियाव हाग्रानि मैदेरजों गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जानाय प्रहलाद बैस'नि नखरनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय 1 लाख रां गथायनानै होदों। मख'नो गोनांदि भारत भुटान सिमना साखाथि गामिनि रायजोफोरा बांसिन समावनो हाग्रानि मैदेरजों न' बां सिफायजानाय, माइ आबाद, गय बिफां, मैगं आबाद बायदिखौ खहा खालामजानायनि अनगायैबो गोबां समाव मानसि आरो हाग्रानि मैदेरजों दावहा नांबोनो गोनां जाबोदों आरो समाव सुबुंफोरा मैदेरजों गाग्लोबजानायनि जाउनाव जिउबो खोमानानै लानांनो गोनां जादों। थिग बेबायदिनो थांनाय 8 नभेम्बर खालारखालि हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै प्रहलाद बैस' मुंनि सासे सुबुङा जिउ खोमानानै लानांनो गोनां जादों। रायखांनो नांगोनदि हाग्रानि मैदेरजों जिउ खोमानांनाय दुखुथिया नखराव दिनै बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ खौरां लाहैनायजों लोगोसेनो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथियो आरो सोरखारा दुखुथिया नखरखौ अरायबो अनसायगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो प्रहलाद बैस'नि नखरनि थांना थानायनि राहानि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बिसि सरस्वती बैस'नि आखायाव 1 लाख रांनि चेकखौ बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ दिनै गथायनानै होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि बरन्दी आइलेण्डआव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि लाबोनो थांखिजों दिनै सांग्रांथि आरो मिउजिक फेस्टिभेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि बरन्दी दैमानि गेजेराव थानाय आइलेण्डआव दावहारु वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों दिनै आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स सोबनाय, फेग्रा मुवा बाहायनाय बायदिनिफ्राय जानगाराव लाखिनायनि थांखिजों ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि मेल आरो बरन्दी मिउजिक फोरबोखौ दिनै खुंफुंनाय जादों। थांनो नांगोनदि दिनै फुंबिलि समावनो हाबाफारि बायदियै फरायसाफोरखौ लानानै साइकेल रेली खालामखांनायनि उनाव ड्राग्सनि हेंथायै मेल खुंफुंना फरायसाफोरनो सांग्रांथि होयो आरो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों फरायसाफोरखौ फेग्रा मुवा एबा ड्राग्सनिफ्राय जानगाराव थानो खावलायनाय जायो। पान्जाब रायजोनि नितिका जिन्दाल मुंनि सासे आइजोआ गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै 22 बोसोर बैसोआवनो आइएएस अफिसार जाफैनो हादों। मख'नो नांगोनदि दुखु दाहाजों भुगिनांनाय नितिका जिन्दाल मुंनि आइजोआ नखरनि आरो गावनि गोबां जेंनाफोरखौ सौसिनानै यूपीएससी आनजादखौ दुलाराय भारतनि गेजेरावनो 89थि रेंकआव उथ्रिसारनो हाना आइएएस अफिसार जानायनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होफैनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला गोजौ सोलोंथाइनि डिग्रीखौ लानानै 2018 मायथाइयाव यूपीएससी आनजादखौ गिबि खेब होनो नाजादोंमोन, बे समाव बिनि बिफाया केन्सार बेरामजों भुगिदोंमोन आरो बे समावनो बिफाया रुंसारिबो जालांदोंमोन। थेवब्लाबो गोबांथार दुखु एबा जेंनाफोरखौ नेवसिनानैब्लाबो बिथाङा दिनै गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों 22 बोसोर बैसोआवनो आइएएस अफिसार जाफैनो हाबाय। दानिया गुबुन खौराङाव फैदो। रानस्राव बोथोरनि जाउनाव बे साननैसोआव केनिया हादराव गोबां जिब जुनारफोरनि जिउ खहा। मख'नो गोनांदि सानजा आफ्रिका हादरनि गेजेराव थानाय केनिया हादराव थांनाय बोसोरनिफ्रायनो अखा हायैनि जाउनाव सुबुं माहारिजों लोगोसेनो गोबां जिब जुनारफोराबो जिउ खहा जानांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला केनिया हादराव रानस्राव बोथोर जानायनि जाउनाव 2 मिलियन सुबुंफोरा गाज्रियै गोहोम गोग्लैनायजों लोगोसेनो दै आरो आदारनि आंखालाव बेसेबांबा बेसेन गोसा जिब जुनारफोरा खहा जानायनि गेजेराव गोबांथार जेब्राफोराबो जिउ खहा जानांदों।